Oh नै माइ हाग्राफ्रा जाहा हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथां बयखौबो आंनिफ्राय गोदान भिडिअ ज' आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दङ ज' आंबो मोजाङैनो दङ जों मावनानै दाङि जागासिनो दं देहा सोलेर थिगानो दङ ना मावनाय दांनायाव जों लोगोसे देहा सोलेरा बिराद थिग थामारो थाजिम थामारो नंगौ बे बाथ्राया सैथो ना जानायल' उन्दुनायल'ब्ला गोलोमदै गवाब्ला हले बिनि देहाया गेस जागोन प्रेसार जागोन अनेक जागोन आरोना स' बाथ्राया जाहैबाय जोंहा दिनै माइ हानाया लास्ट लोगोफोर दिनै लास्ट माइ हागोन जोंहा दिनै जोब्बाय आरोना हानाया दिनै जोबगोन रोगानाया थागोन रोगानाया साननै सानथामसो लाबावगोन आरोना थ' नायलांबाय थादो भिडिअखौ दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर जोंनिथिं ना नोंथांमोना खोनाखाबाय थादों निउसफोराव आबादखौ माखासे एम्फौफ्रा जानानै नस्थ' खालामगासिनो दं एम्फौ जादों ना खस्थ' खालामनायावहाय बेफोरबायदि नस्थ' जायोब्ला एसेबाबो दुखु मोनो जायोबाबो ना एसेबां खस्थ' खालामनानै बेखौनो जानांगौ ना जानो थाखाय एसेबां खस्थ' खालामनो गोनां जायो दा आरो माथो खालामनो ना संसाराव बेफोरबायदि एम्फौ एनला दाउसिन दाउला थाखागोनखा ना मालाबा समाव जाखागोन बेफोरबायदि बेबो बाथ्राया साननो गोनां स' बे एम्फौफोरा थायो आरोना जोंनिथिंबो दङ एसेबां गैया मासे मानै नुयो बहाबा आरो बान्दा कबि फुल कबिफोराव मैगंफोरावबो नुयो आरोना बे एम्फौखौ जानाय थ' नस्थ' खालामो बेफोर एम्फौआ खालामनायाबो ना थ' नायलांबाय थादो भिडिअखौ दिनै लास्ट आरोना जोबसिगोन नोंथांमोननो खिन्थिनो नै हाखांजोब्बाय आरोना बैफोरावबो हाखांजोब्बाय टटेलि हाखांजोब्बायानो होनदो हाजोफोराबो माबायदि नुहुरदों नै हाजोथिंबो बुंना दायो बारा माबा नङा थ' नायलांबाय थादो ना लोगोफोर गैला आरो जोबसिगोन बारा ओइथिंनिफ्राय हाबोजोब्बाय ओइथिं हाबोजोब्बाय दायो थिं हागासिनो आरोना गैला बारानि बेसांल'सै दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबा 6 7 8 दबलल'सै gila.
Dini las जोबसिगोन माइ हानाया दिनै आं दा गोजौआव दंफायो आरो नै मैदेर नेग्रायाव गाखोना थाबायदां मोनलोंसिगोन नै सा जाग्राया मा रोमै Nasi. अनासि Online nisi. लाल सा नारेंखलबो दोङो मुरिबो दोङो Aku ya problem mau dia. Masih lama nih. जानोसै Hatian dia nak. Sekarang satu. Ya, bisa. अनासि मोननै लानोसै बारा जायालै सा लाबाय दायो माइ हानाया दोनथ'बाय जोंहा दायो रोगानायसै आरो नै दांग्रि सदगासिनो आफाया हानाया बैथिं हाबाय थादों दायो आफाया दांग्रि सदना दोनग्रा आंहा रोगाग्रा बाननानै बिदि जासै आरोना खामानिया दायो जों आफाया दांग्रि सदना दोनबाय आं रोगाबाय थाबाय ना जोंथिंबो बानना रोगानांग्राखायनो बजा हाया आरोना सब मा खालामो मुथि खानानै बजा खानानै रोगानाङो आरोना थ' नायलांबाय थादो नोंथांमोना ओरै हानानै हानानै ओरै हाजोब्बाय आरोना सानथाम लागोन बे रोगानो सानथाम बा सानब्रैखौनो हमना ला आरोना सानब्रै बिदि लागोन आरो बे रोगानायावनो थ' नायनोसै बेसेबां हायो रोगानोसै ना थांजेननोसै लांसै आरोना लांजेनसै न'आव बारा गोलोरलाय नङा जेरै जोंसो ना नै दिनै बेसेबां रोगानो हाबाय आरो मेंलायलायबाय दसे हानानै रोगानाया नै दाखालिनि बे नानायामोन एसेबां हाबाय आरो दिनै थ' दा जोब्बाय दुगैबाय ना मोना मोना जाबाय थ' सैमा होनसो लाबोनांगौ बिस्कुटखौ जोंहा दुब्लियाव थाबोनायसिम दा लोगोफोर भिडिअखौ बारै मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन लोगोसे मोजां मोनदोंब्लाबो ना लाइक शेयार खालामनो हागोन जों चेनेलाव गोदानब्ला जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामगोन नोंथांमोननि आंनिसिम बे सापर्ट खालामनाय थागोन नोंथांमोननि आंनि सायाव अनसायनाय थागोन थ' नोंथांमोन बयनिसिम साबायखर भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय जों गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावदो थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय